Oke, on tomato बिरानिनि थाखाय दाउ बेदर गोदाना दोनखाबाय नै बे खाबाब माइरंआ रेडि खालामनानै दोनखाबाय Gue bandek Mama kedua kedua lain Kau muka apa macam tu? Sudah. Kalau mana ni nang lah. Tapi cuci apa tu macam? Cepat. Nang lah, kau suruh nang lah ni tak. Kalau lah, kalau ini deh. Tera kamu apa? Tidak kamera. Kalau malam lang नहीं आता है जल्दी आना था फिर बहुत Bila dah dapat disha, terus cuba. Yeah. So ni apa? Ini besar, kau ni kan? Ini cuma cuma kan? Thank you. Jadi, kau lu kau ya? Dan ini, kalau kunci saya lah. Itu boleh tak ni kata mungkin kalau ladang berat.
이라니. 저기다. Ini là đây là kalau saya bilang, bukan belajar. Saya ini 이거 주세요. Mending Krishna luar jana, kan sama sama. Pak, Malah di sana. Tadi di sana mereka berdua. Yuda ini, yuda ini dah ada. Kita dah bincang. Bukan bincang. मोनाबिलिनि पार्टि गाइस नायलायदो सोर सोर दंफैयो दिनैहाय औ माखासेया ओंखाम लाबाय नै औ मा दङ दे जादो दे माबाया इलाइसि इलाइसिथ' दालसिनिसो औ दालसिनि औ नै साउथ इन्डियान फुड चिकेन बिरियानि रायता काबाब नर्थ इन्डियान फुड ngayo साउथ इन्डियान फुड Mira जादो मानसिफ्रा ओंखाम नाजावलादों ओरैबायदि ओंखाम नाजावनायावहाय भिरजोबखा बिजि जाजोब्बाय गाइस ए प्रबिन्दा কি লৈছে এই যে একদিকে কাবাব হ্যাঁ আর সালাদ হ্যাঁ বিরিয়ানি দম বিরিয়ানি ভালো আছে হ্যাঁ नायना लादो गाइस जायफ्रा भिडिअखौ नायो सोर सोर दङ दिनै आरोबाव पार्टिनि कुनु हिसाब गैया दे बेंगलरावहाय गोसो जाब्लानो बानायब्रबो गोसो जाब्लानो बानायब्रबो ओरैबायदि पार्टि खालामखायो जोबथायावहाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामलायनानै होब्लानो जाबाय गाइस भिडिअआ बारा गोलाव जानाय नङा माखासेया ओरै जादला जोब्बाय नै जोंना कर्नेल फंबाया बिरानि संग्राया नै बेंगलरनि एक नाम्बार जेरावखिया थाङा ओंखाम संनायावहाय नुगोन आरोना ओंखाम जाया जादो हा सानफ्रामबो जायो इदलालाय दिनैहाय फारसेथिं थासिगोन नामा बिदि जाया देटबावथों जाना हो लादो सानफ्रोमबो जायो जानोसोना खामायखायो माथो मा सानफ्रोमबो जायो जायाला थांना थायो बर'नि बेरानि फैथो बर'नि बेरानि ए लकेल पार्टियालाय नै जाहैयोना जाहैयाथाय मिथिया
नहीं इसका पार्टी है इसको भी दिखाओ बहन सिस्टर ये दोनों बहन है ये छोटा बहन है बड़ा बहन है क्या बोल रहे हैं देखो मुझे समझ नहीं आ रहा है किस लिए पार्टी दिया है इसलिए पार्टी दिया है बोले बोलो पार्टी क्यों किस लिए पार्टी दिया है शर्म नया घर मिल गया इसीलिए पुराना घर मिल गया इसीलिए हाँ सुना है ना गाइस नया घर मिल गया अभी यहाँ से दूसरा जगह में चला जाएगा इसलिए अभी यहाँ पे रहने वाला लोग को पूरा खुशी से खाना खिला रहा है थैंक यू माबायदि बिरियानी जानायालाय गोथाव गोसा जादों सासे कमप्लेन ए माब्रै जादों बरिया बिदि गोसा गोसाखौल' गोथाव मोनखायो ओरैहाय स्लिम जालाङो स्पाइसि जाग्रा नोंलाय नायना लादो नै बिरियानि एक्टरा औ मा होनो JCB होनो नै फुरा आमथिखा एरियानि मानसिफोरा नुजोबगोन नायना लाखादै सिनायनायालाय सिनायखागोन बयबो ओरै जोंना गसाइगावआव नुगोन औ बाजैना मा गामिमोनलाय गहपुर नोंनालाय बेनिबोथ' माबासो नङा उदालगुरि ए औ उदालगुरि नायगंदोंसो दै बेवाइफोरखौबो नायदो नै फंबाय बियो ओइ थाबथादों ओइ मा थाबथाबायनांगौ दै लोंना हो दै लोंना हो अंकल कैसा है और खाना ले लो नहीं वो टोरा खाना है इतना टोरा सा खाएगा और फिर भी पतला हो जाएगा निजम नहीं बरिया चिकेन बिरानि मोनसे चिकेन पिस मोनसे लाना फैदों गावसो मिथिगौ जाखावनांगौ थांनानै थासान्दियावनोखा मालाबा बेंगलर मालाबा आसाम मालाबा बेंगलर मालाबा आसाम बांखा Yes. मानसियालाय ओरैबायदि जारनि खालामो डेन्जार मालिक मानसि जाहैदो स' गाइस जोबजासे भिडिअखौहाय नायनानै माबायदि मोनखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो उनफ्रावहाय बिनिफ्राय साबसिन भिडिअ लाबोना होफैबावनाय जागोन दिनैनि समावहाय बेसेखिनिखौ होनानै आं बेयावनो फोजोबनाय जाबाय दे गाइस गुड नाइट